हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नम्बर गुन्दा तो लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइराल मोनसे भिडिअ नुलायबाय जिहेतु गयबारि समस्तिनि बा बियाबनि BFFनि भाइस प्रेसिडेन्ट इयुथनि लाइमोन गांखंनि भाइस प्रेसिडेन्ट होननानै बुंदों रत्नेश्वर बर' दा बिथाङा गावनि गिबि बिसि थानानैबो गुबुन हिनजावफोरजों माने लाइन मारियो आरो थांनानै मोनसे दखानाव बा मोनसे हटेलाव हमहैजाबाय ओरैबायदि मोनसे भाइराल भिडिअ दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो हमहैनाय आरो मा बुंदों बिनि सायाव नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हागोन मानि थाखाय बेफोरबायदि जाहैखो बे जाथाया दुनियानि हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नम्बर गुन्दा स्टप हा सिलं गावजाबा ओंखाम सिला गुन्दा दे स्टप आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नम्बर गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरनो बेसे खारगोन नोंलाय गुन्दा आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोंनि थाखाय बिब' ओंखाम जायाखै नों फैनायनिफ्राय आंनो मानो गस्ला हमदेरदोंलै आं खारगोन नामा जाम्बि नामा गुन्दाखायथ' नों खाना फैदों एक नम्बर सिला गुन्दा नोङो सोरलै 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 नोंनि हिन्जाव लाबोनानै मावफैग्रा रुमाव थांबाय जों नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियार बुख्रुबनानै नोंखौ थाखा फैनांगोन आं हिन्जाव गिबिजोंनो मोजां संसार जानो हायाखै नोङो आं दा दुइ नाम्बार सोरबा नङा मा जाम्बि मान सनमान गोनां हौवाया बिदि नङा लाजिनो सोलों नोङो ओरैबा ओरै फारसेयाव थाथिंबायनानै साला गुन्दा देखायदा जेबो नाङा आं लोगोखौ लिंहर थांनो नागिरदों लोगो लिंहरदो थांनि जेबो खालामनो नाङाखै जेबो खालामनो नाङाखै जोंनि फार्स्ट सुइस अफनो सोरखौ लिंहरो आं सोरखौ लिंहरो लिंहरखौ नाङा माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनि दसे आंखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोजों थारमाने आरो जों हौवा हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोजों दे जेबो गिनांगौ गैया नोंखौ गथनांसोगोन बेहा बियो आंनि हौवा हिनजाव गदाय लानानै खारदों आं मानसि लाना फैदों होजोंनिफ्राय रंगियानिफ्राय ओमफ्राय दा आं गारिजों फाथायहरबाय नोंनि फट' मारानिया कि सुइस अफ एसे दाल नों मा सिखादों आं बिदि खालामनाय दे नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला मा बिदिखौ खालाम मा खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा मा दावराव खालामा मा बनासैसो नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो बे मानसिखौ सोरबा सोरबा आं अननानै खोनानै फेसबुकाव होदों नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खारालै मा खालामो जों मोनखाबा